नोंसोरलाय इ फान्थाव थाइसेनि थाखायनो इखौनो दानस'गोन आं खर' गंग्लायनानै नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों। ससियेल मीडियायाव फेसबुकआव आरजायै आब्रुथि गैयै भिडिअ रिल्स आपल'ड होनानै गोरोन्थि जानायनि थाखाय नैबे आइजोआ निमाहा बिदों। थ' नोंथांमोनाथ' बे साननैसो नुगासिनो थांनाय साननैसो सिगाङाव कनजिता बर'खौ हमखांनायनि उनावनो माखासे ससियेल मीडियायाव गाज्रि भिडिअ होग्रा गाज्रि एक्टिं खालामनानै रिल्स बानायग्रा क्रिएटरफोरा माने गावबागाव पेजफोराव फैनानै निमाहा बिनायखौ दा नैबे आइजोआबो माने गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिदों आरो। थ' मानि थाखाय निमाहा बिनो गोनांसो माबायदि भिडिअमोन आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्स होजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना हमदांनो हागोन बा बुजिनो मोनगोन। सासे क्रिएटर माने पेज सालायग्रा क्रिएटर बिथाङा साननैसो सिगां ससियेल मीडियायाव गोबां भाइरालनि दावराव जाबाय थानाय समाव मोनसे भिडिअ होदोंमोन। नैबे ससे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। आससे ससियेल मीडियायाव नांलायबाय थानाय जादों नोंसोरलाय इ फान्थाव थाइसेनि थाखायनो इखौनो दानस'गोन आं नै नोंसोरो माबायदिमोन भिडिअआ थ' बे माने ओरैबायदि आरजायै भिडिअखामोन आरो एकदम नायथावथारि आरोना लाजिथावमोन आरो। दा बेखौ गोबां भाइराल खालामबाय मानसिफ्राबो। दा बे गोबां क्रिएटरफ्रा माने बिथांनि भिडिअखौ माने गोबां शेयार खालामनानै भाइराल खालामबाय। थ' बे गोरोन्थिनि थाखाय नैबे आइजोआ बा क्रिएटरा फेसबुक सालायग्राया दिनै गावनि पेजाव फैनानै निमाहा बिदों। आरो मा होननानै निमाहा बिखो नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो बा बिथांनि जे निमाहा बिनाय नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजोंनो गासैबो मिथिनो मोनो। खुलुमबाय रायजो राजाफोरनिसिम आंनि पेजनि गेजेरजों ससियेल मीडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो खोथा सावरायनो होननानै आङो दिनैहाय नुजाफैलायबाय। बे आङो दायो भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय आङो मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन। बयबो सिनायखागोन जानांगौ। बे भिडिअखौ आङो आंनि फेसबुकआव आपल'ड होनायनि गेजेराव आङो लोगो दानफिनदोंमोन। बेखौ मिलन बसुमतारिया सेभ खालामना दोननानै बे भिडिअखौ गावनि फेसबुकआव आंखौ भाइरेल खालामना होबाय आपल'ड होनानै। ओमफ्राय बै सोरबा बेलेगफोराबो मोननानै बिदिनो आंखौ भाइरेल खालामनानै होबाय। मानो होननानै बुङोबा आङो भुलावसो होफ्लांनाय जादोंमोन। बेखौ आं लोगो दानफिनदोंमोन। बेफोरबायदि खालामनो नाङामोन। जुदि गावसोर एसे मोजां मोनबा, जुदि एसे समाजनि हारियाव जुदि एसेबां मोजां साननाय दंमोनबा बेफोरबायदि भाइरेल खालामना होनाङामोन। आंबो दुखु मोनदों, आंबो लाजिनाय मोनदों। बयनिसिमबो रायजो राजानिसिम बेखौनो आङो बुङो, खर' गंग्लायनानै नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय गोजोन्थों। नुखाबायानोसै बे सासे आइजोआ मा होननानै निमाहा बिखो। थ' दिनै जेसेबांखिनि क्रिएटरफोर दङ गाज्रि रिल्स बानायग्रा गाज्रि भिडिअ बानायग्रा साफा माने गावनि गोरोन्थिफोरखौ बुजिनानै निमाहा बिबाय थानायखौ जों नुदों। थ' बे मोनसे बेस्ट मोनसे गावसोरनिनो खामानि आरोना, बे क्रिएटरफोरनिनो बे मोनसे दायथ'खा जे गोरोन्थि जानायखौ गावनो निमाहा बिनाय। थ' मानसिया गोरोन्थि जाया नङा जाखायो, बयहाबो गोरोन्थि जायो। माने गोरोन्थि जानानै निमाहाबो बिनो रोंनांगौ आरो निमाहा होग्राफ्राबो निमाहा होनांगौ। दा बिथांमोना दिनै सोलायनो हाबाय। बे बेस्ट मोनसे बिथांमोननि आखुथाय आरो। थ' बेनि गुबै जाथायानो जाहैबाय कनजिता बर'खौ रायजोफ्रा लोगोसे एबसुफ्रा हमामोनब्ला दा बेसांखिनि दा क्रिएटरफ्रा जे निमाहा बिबाय थादों नैबे थासारियाबो जानाय नङामोन खोमा। गोबांनिफ्राय गोबां बारायलांगासिनोमोन, बारानिफ्राय बारा जाबोगासिनोमोन आरो। गोदान क्रिएटरफोर ओंखारो, गोदान चेनेल क्रिएट खालामना लायो। खालि माने गाज्रि एक्टिं खालामनानै गाज्रि माने भिडिअ बानायनानै रिल्स होनाय, पस्ट होनाय बेफोरबायदिल'मोन। थ' दिनैनिफ्राय बिथांमोना सोलायबाय। जेथिया बै नेक्स्ट क्रिएटरफोर ओंखारगोन बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि जानो हाया, बेखायनो नैबे मोनसे स्टेपआ बिराद मोजां जादों आरो। थ' नैबे सोलायनायनि स्टेप ससियेल मिडियानि मोनसे सोलायनाय स्टेप जाहैबाय आरो। थ' लोगोफोर नोंथांमोना बे ससे आपडेटनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर। दिनै बे ससे आपडेटखौनो नोंथांमोना शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै खनसे लाइक खालामदो लोगोफोर, भिडिअखौ शेयार खालाम। उननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।